खुलुमबाय दिनै 16 मार्च 2024 सुनिबार महाराष्ट्र रायजोआव सासे 2 बोसोर बैसोनि सिख्लानाव जुनारफोरनाव जाग्रा भाइरास रेबिस भाइरास बेराम जानानै बे सिख्लाया थैदों। गुबैयै बे भाइरासआ सैमानाव थायो आरो बे सिख्लाखौ थांनाय 3 फेब्रुआरियाव मासे सैमाया अरदोंमोन। नाथाय सैमा अरजाखांनानै बे सिख्लाया सैमा अरनायनि गासैबो रेबिसनि भेक्सिनेशन कर्सखौ लाजोबनाय जादोंमोन। नाथाय लाजोबदोंब्लाबो सिख्लाना लोमजानाया खाराखैमोन। बेनिखायनो सिख्लाखौ हस्पिटालाव थिसननानै फाहामथायनाय जादोंमोन। नाथाय फाहामथायबाय थानाय समावनो सिख्लाया थैदों। थैनाय सिख्लानि मुङा जाबाय स्रिति शिंदे। सासे जुलि जाखानाय सुबुङा हिनजावसा गथ'खौ उदैयाव गथ' दोनदों। आसामनि कामरुप जिल्लानि सिङाव थानाय बागान हातिदुवारायाव सासे जुलि जाखानाय सुबुङा सासे 17 बोसोर बैसोनि सिख्लासा गथ'खौ जिनाहारि खालामनानै हिनजावसानि उदैयाव गथ' दोननायनि जाहोनाव पुलिसजों हमजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय कैलाश गांगुली। कैलाश गांगुलीया बे जाथायखौ थांनाय गोलाव समनिफ्रायनो खालामबोगासिनो दंमोन। उनाव हिनजावसा गथ'आ उदै सानायाव न'खरनि मानसिफोरा हिनजावसाखौ बा फिसाजोखौ हस्पिटाल लांनायाव गासैबो जाथाया सोराङाव फैयो आरो हिनजावसा गथ'आ गाव जानाय जाथायखौ न'खराव खोन्थायो आरो न'खरनि मानसिफोरा गांगुलीनि सायाव पुलिसनि केस होनायनि उनाव गांगुलीखौ पुलिसआ हमदों। इउपिपिएल हानजाया नेशनेल हाइवेनि मासे सैमा। इउपिपिएल हानजाया जेबो 5G मावनो हायाखै। नाथाय बिपिएफ हानजाया बै समावनो 10G मावदों होननानै सानसुमा रामसियारिया बुंदों। आरो फैबावनांगौ गोबां दङ। मानो होनोब्ला दिनैनि दिनाव इउपिपिएल सरकारनि जि मावनाय दांनाय बेफोरखौ पाब्लिकफ्रा स्टुडेन्टसानो जा बोराय बुरै जा सेंग्रा सिख्ला जा आजै आजौ रावबो मोजां मोनलिया। दा बेनि गेजेराव मोनसे सोंथि बावैसो सान सिगां आथिखाल बिटिसि सरकारनि हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारिनियाव माखासे फरायसाफोरा जयेन जानानै इउपिपिएलआ 5G स्पिडआव खामानि मावबाय थागोन आरो नोंथांमोननि जयेन जानायखौ चेक होनानै मा फोरमायगोन? 5G स्पिडआव मावदों होननानै मा प्रुफ दङ? जे होमबा हाग्रामा महिलारि सारा जेबो मावाखै नामा? बे बड'फा कालचारेल कमप्लेक्सखौ सोर लुआ बेलाय? ना हा बेरगावनानै उजिनाय बियो? दा बे कालचारेल कमप्लेक्सआव जिरायनानै इउपिपिएलनि लिडारफ्रा दिनै बादियाव स्पिच होबाय थायो होमबा? दा 5G स्पिडआव खामानि मावदों होननानै गावसोर बुंना लादों नङा होमबा बिसोरो? नाथाय हाग्रामा महिलारि सारा बै समावनो 10G मावदों होनबाबो लस गैया। मानो होनबा इउनिभार्सिटि CIT गोबां इनस्टिट्युटफोरखौ गायसनदों आरो जाय बुंग्राफोर बिथांमोना बे इउनिभार्सिटि इनस्टिट्युटनि मोनफा प्रडाक्ट बिसोरो लाजिनांगौसो। बिसोरो इउपिपिएल हानजाया जेबो 5G मावनो हायाखै। नाथाय हाग्रामा महिलारिया गोदोनो 10Gखौ मावखादों। आं बेखौ दिनैनि दिनाव रोखा खालामनानै होबाय। दिनैनि समाव नुनो मोनदों खुंथायाव थानाय सरकारा माखासे जौगाथायनि अन्थाइ खाम्फा गायसनबाय थानायखौ नुनो मोनदों। बे बेलायाव नोंथाङा सासे इयुथ हिसाबै मा फोरमायगोन? बिसोरथ' फिथा हानायाव बिराद एक्सपार्टखा। हाग्रामा महिलारि सारा डिब्रुगड़ इउनिभार्सिटिखौ लुनानै होबाय, खामानिया जोब्बाय। सरकाराव फैयासै हाग्रामा सारा फिथाखौ ब्लड हाहैलायबाय। आइफवालि दालां हाग्रामा सारनि दिनाव सेंसन जाखानाय फिथाया ब्लड हाहैलायबाय। मेडिकेल कलेज क'क्राझारनि हाग्रामा महिलारि सारनि दिनावनो जानाय बेखौबो नारेंखल बुख्रुबहैलायबाय, फिथा हास'लायबाय। दिनैनि दिनाव इउपिपिएलखौ आं बुंगोन, इउपिपिएल हानजाया नेशनेल हाइवेआव ओंखारनाय मासे सैमा होनबाबो लस गैया। इसिबां गाज्रि बुंनो सोर अधिकार होखो बिथांमोनखौ इसिबां डेभेलप खालामसेयावबो? हमनानै ला सैमा मासेया हरनि समाव नेशनेल हाइवेआव ओंखारोबा बिथिंनिफ्रायबो गारि फैगोन, बिथिंनिफ्राय गारि फैगोन, लाइटखौ आन्दायनानै गेजेराव फाफर बायदि गेब्लेलाङो। थिग बिदिनो सेम कन्डिसनखौ फैबाय थानाय समाव जि MP इलेक्सन क'क्राझार लकसभा आरो दरं उदालगुरियाव रायजो राजाफ्रा इउपिपिएलनो बिनि फिननायखौ होनो थांगासिनो दङ आरो बिथांमोना गावसोरनि गाज्रि मावनायनि जे फिथाइ बेखौ मोननो थांगासिनो दङ। फैबाय थानाय समाव एस ए इउथ माबायदि खामानि मावनो सानो बिपिएफनि जानानै? जेसेबांखिनि खामानि मावबावनांगौ दङ बिपिएफनि समाव हायाखै। रावबो 100%खौ मावजोबनो हाया। दिनैनि दिनाव बुंगोन बैफोरखौ मावनायाव जोङो हाग्रामा महिलारि सारनि जे दैदेननाय बिपिएफ बे सरकारखौ जोङो खावलायगोन जेसेबांखिनि इनकमप्लिट जानानै दं बेखौ कमप्लिट खालामनांगौ थाबैनो होननानै। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।